Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिलिजा YouTube चेनेलाव दिनैहाय गोथार सान दिनै बृहस्पतिबार बैसाग दाननि सेथि अक्ट' इंराजिनि 15 दिनैहाय आं मन्दिराव थांनो नागिरदों आरो फार्स्टआवनो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमनाय थाबाय बयबो गोदान बोसोरनि फैनायनि थाखाय बयबो मोजाङै थानो हायो रावबो लोमजा साजा जाया जेबो जाया बयबो मोजाङै मोजां थानो हायो आं बेखिनिखौनो बुंबाय आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो दानिया आङो मन्दिराव थांगोन बिदिब्ला आंजों लोगोसे मन्दिरसिम
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn